हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ फरायबाय चेनेलाव फिन खेबसेबाव दा नोंथांमोननि थाखाय गोदान जब्स ओंखारना फैदों लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय दा जोंहा CISF कनस्टेबलनिफ्राय गोदान साख्रि ओंखारना फैदों दै लोगोफोर बे सेन्ट्रेलनि साख्रि CISF नि फुल फर्मआ जाबाय जोंहा सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फोर्स दा बेनिफ्राय जोंहा गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दा बियो बेसेबांथा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया आं दा लास्टआवहाय खिन्थाहरबाय दं नोंथांमोननो दा बिनि सर्ट नटिसआ ओंखारना फैदों आरोखि जोंहा मायावहाय मावनो मोनगोननो ट्रेड्समेनावहाय दा बिनि जोंहा अनलाइन एप्लिकेसन डेटआहाय जोंहा मार्चनि 1 तारिखनिफ्राय स्टार्टिं जागोन दै लोगोफोर बिनिफ्राय जोंहा एप्रिलनि 3 तारिखआव बिनि क्लसिं डेट एप्लाइ खालामनाय प्रसेसआ जोबैगोन दानिया नोंथांमोननो आं खिन्थाहरनो सानदों नोंथांमोननि पे स्केलाहाय सैलारि पार मान्थ 21,000 निफ्राय स्टार्टिं जागायनानै 69,000 सिम नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना राइट हेन्ड नोंथांमोननि एग्जामाहाय माबायदि जागोन एग्जाम क्राइटेरियाहाय नोंथांमोननियावहाय फार्स्ट फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट जागोन बिनिफ्राय फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट जागोन बिनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेशन लागोन ओमफ्राय टेस्ट लाबोगोन बिनिफ्राय राइट हेन्ड एग्जामिनेशन बिनि उनाव नोंथांमोननाव मेडिकेल एग्जामिनेशन लागोन दा राइट हेन्ड एग्जामिनेशनाव नोंथांमोना OMR शीट कम्पिउटार बेस्ड टेस्ट नोंथांमोना होनो नांगोन इंलिश आरो हिन्दी लेंगुवेजजों नोंथांमोना लिरनो हागोन कम्पिउटारजों होनांगोन आरोखि कम्पिउटार बेस्ड टेस्ट CBT एग्जाम होनो जायखौहाय बिनिफ्राय जोंहा माखासे ओरै नोंथांमोना नायबावबानो जाबाय एज लिमिटखौ एज क्राइटेरियाखौहाय जोंहा 2025 1 तारिख 8 मास बिनिफ्राय नोंथांमोना 2025 3 तारिख 4 मास बिसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दै लोगोफोर एजआहाय बेजों एज लिमिटआ गोरोबनांगोन दा नोंथांमोनाथ' मिथिखायो गासिबो नेशनेलिटियाहाय सिटिजेनाहाय नोंथांमोना इन्डियानि जानांगोन बेथ' नोंथांमोना मिथिखायो दा नोंथांमोना बबे डिपार्टमेन्टनिफ्राय बेसेबां पस्ट दं बेखौ नायनानै लादो नैबे कनस्टेबल कुकआव दं हौवाफोरा 400 जन दं ओमफ्राय हिन्जावफ्रा 44 जन दं टटेल जोंहा 444 बिनिफ्राय माखासे केटेगरि दंबावो आरोखि 49 ESM ओमफ्राय ग्रेन्ड टटेल 493 भेकेन्सि दं ओमफ्राय कनस्टेबल क'ब्लाराव नायदो 7 जन दं हौवाफ्रा ओमफ्राय हिन्जावफ्रा सासे दं बिनिफ्राय कनस्टेबल टेलराव नायदो 19 जन दं हौवाफ्रा हिन्जावफ्रा सानै दं कनस्टेबल बारबाराव नायदो 163 दङ हौवाफ्रा ओमफ्राय हिन्जावफ्रा 17 जन दं ओमफ्राय कनस्टेबल वाजारमेनावहाय 212 जन दं हौवाफ्रा हिन्जावफ्रा 24 जन दं बिनिफ्राय कनस्टेबल सुइपाराव नायदोलाय बेयावहाय नोंथांमोना 123 जन दङ हौवाफ्रा हिन्जावफ्रा 14 जन दं कनस्टेबल पेन्टाराव नायदो सानै दं हौवाफ्रा हिन्जावफ्रा गैया कनस्टेबल कारपेन्टाराव दङ 7 जन हौवाफ्रा हिन्जावफ्रा सासे दं कनस्टेबल इलेक्ट्रिशियानाव नायदो 4 दं हौवाफ्रा हिन्जावफ्रा 0 कनस्टेबल मेलियाव दङ 4 हौवाफ्रा हिन्जावफ्रा गैया कनस्टेबल वेल्डाराव दं सासे हौवाफ्रा हिन्जावफोर गैया कनस्टेबल चार्ज मेकानिकेलाव दङ सासे हौवाफ्रा हिन्जावफोर गैया ओमफ्राय कनस्टेबल MP एटेन्डेन्टआव दङ सानै हौवाफ्रा हिन्जावफोरा गैया दा जोंहा टटेल भेकेन्सिया बेसेबां दङ लोगोफोर 1161 टटेल जोंहा बेसे भेकेन्सि ओंखारना फैदों कनस्टेबल CISF निफ्राय ट्रेड्समेनावहाय दा नोंथांमोननि सर्ट नटिसआ ओंखारबाय दा एप्लाइ प्रसेसआ मार्च दाननिफ्राय जासिगोन दा नोंथांमोना मिथिनो मोनबाय दानिया नोंथांमोना हाजासे बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थिना लानो हायो आरो फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना गासैबो एप्लाइ खालामना लानो हायो आरो बेजों लोगोसे जोबथारनायाव आंनि मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोननिसिम सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायाखैबाबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा नोंथांमोना 100%
5%आल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादों 95%आनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै दासिमबो बेनिखायनो नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे बेबायदिनो बे चेनेल गेजेरजों नोंथांमोना गोदान गोदान जब्स निउस स्किम्स लन्स राङारि अनसुंथाइ बायदि बायदि इम्पर्टेन्ट आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं see you again bye bye and take care